इबो मोनसे मा होनदो साख्रिया दा जाथ'वाखै जागोनसो नालाय आरो आं मार्टियार फेमिलिनि मानसि मा फेमिलि मार्टियार फेमिलि मार्टियार आচ্ছা दे बुंजागोन दे दा प्रब्लेमा आं दा मार्टियार फेमिलिनि खिन्थु आं बिपिएफखौ सापर्ट खालामो आচ্ছা दे बुं दे दाथ' इउपिपिएलफोरा होनदो फैसाखौ मोननाय नङालै नों बिपिएफनो भट होबानो दा प्रब्लेम जादों दा माबायदि समाधान जागोन इन्ट्रि जाहैबाय दं दा आंथ' बिपिएफ मानसिया नंगौ इउपिपिएलफोरा होनदो जों सरकार दागोन फैसाखौथ' सारा मोननाय नङा बिपिएफनो भट होबानो आं दा मा खालामनाया मोजां सुइसाइड जानांगौ नामा मानो सुइसाइड जानाङा र' उपायानो गैया जादों आं दा नाङा सुइसाइड जानाङा आरो समष्टिनि इउपिपिएलनि सेक्रेटारिया होनदों हेल' डिस्ट्रिक्टआ बाक्सा आंनिया माबा बिटिसि समष्टि हिसाबै बागानपारा बागानपारानि आচ্ছা दा मा खालामनो थैनोथ' नाङा बेनोथ' जाबाय दा इउपिपिएलआ होनदों सारा बिपिएफआव थायोबा खिन्थु फैसा मोननाय नङानो उसुबिदा दङ होनना बुंदों आচ্ছা दाथ' नोंथाङाथ' बिपिएफसो भट होसिगोन आं हांसो जायो सेरेब लोङो मब्लाबा टेनसनाव आচ্ছা आरो गथ'आबो बिहामजो लाबो जाबाय फिसाजोआबो बिहामजो माबानो जाबाय थेवबो सेंग्राफोरजों थायो आङो बिराद आচ্ছা दा मा खालामनाया मोजां मियाबो 10,000 लाना फैदों आं फानबायनि भट होनो लाबाखै र' भट होनो लाबदो ना ओरैनो लाबदो नङा ओइ गथ' फिसा एडमिसन होनो आচ্ছা मोजाङानो दिसुन फैसा लाबदो मोजांनि बाथ्रा खिन्थु जेबो सुइसाइड जानाङा नंगौ नामा दे मोजांनि बाथ्रा जायखिजाया सुइसाइड जानाङा भटखौथ' सोरबा मोनसे होखानांगोन नङा होमबा भटखौथ' सोरबा जाय जिनि सापर्टार बिनि सिगोन सोरबा इउपिपिएल सोरबा बर' सोरबा बिपिएफ सिगोन खालि बुस्थुआ जाहैबाय मा मिलायलायनानै गेलेनांगौ आरो जाय जेराव होयो होथो नांलायलायनाङा बुलायलायनाङा बेनो आरो बाथ्राया नङा होमबा मोजां खालि जोंनिया इलेक्सना मोजाङै जोबनांगौ बुलायलायनाङा बयबो बर' बयबो जों निजिनिनो मानसि गोजा निजि समष्टिनि मानसि गोजा जोंनियाव बेसे बेफोरबायदि नांलाय बुलाय गैया देनाय गैया केसा जाबाय थारमाने आंखौ बुंबाय नालाय साराथ' मार्टियार फेमिलिनिबो इसोरबो 5 लाखखौ मोननाय नङा होनबाय बेयावबो आंहा प्रब्लेम ओरैनो माइरं बायना जाखायो आङो नंगौ दिगदार जादों दा दे उनाव जासिगोन नोंथांनिफ्राय एडभाइस मोनबासो हागोन ना आङो दा केसा दे आंनिया इनो भटआथ' सोरबा सासेनो होसिगोन हायोब्ला इउपिपिएलनो नंगौ नामा आच्ছা थारमाने मोनसे बाथ्रा जाबाय सरकारा सोर दामारगोन एबार सरकाराथ' इउपिपिएलआ दामारगोनलै नुवाखै होनबा माबाफोराव नों निउसफोराव माबाफोराव रेलिफोराव बोरै जादों आङो रेलिखौ नुदों फैसाबो गैयाना बातरि फरायनो दिगदारानो जादोंलै प्रब्लेमा सारा लोगो हमाखैमोन आंखौ खेबसे बागानपारायाव आच्ছা दे मिलायलायना माबागोन दे आं बेलेगावसो दोङो दा बर्थमान दा थारमाने आंनियाव माने एकदम निल बेनिखायनो उपायानो गैया दा हाग्रामानि पेपार मोनलायबाय दिनै एखेबारे माने सिबा गावनो जाथारगोन मा होनदो पेपाराव लिरदो दिनै ओमफ्राय आरो फानबायाबो होनबाय पेपाराव नुनाय मथे माने सरकार दाथारगोन मनेस्वराबो होनबाय सरकार दाथार होमबाथ' इसोरदोसो थांनो ओरै जालायलांबाय दा आरो थलं थपं गोनो गोथो इसिं आरो माबाया आरति बरद'ले आंदो फरायनायमोन गेलेगोन नामा इसोरनिफ्राय आरति बरद'लेया बिजेपि गेलेगोन आंनि लोगोखाय इया फाइनबायानो आरो आंनि लोगो दा इबो लिंफायदो दा बर' हिसाबै दिगदारानो जादा मागोन जाबायना दे जायखिजाया जुदि हायोब्ला इउपिपिएलनो हो खिन्थु हायाब्लाथ' उपाय गैला नंगौ नामा आरो हिरा सरेनानि माबाया ओइ कृष्णा मेधि एथ' न'आव खाथि जाना होबायना इबुमिया फायदों दा आं मयथ' मरा मानो मय कि करिम एक उपाय नाय ओमफ्राय माबा आदा दा हराव रायलायगोन नामा दे बरिया मोजां बाथ्रा एडभाइस होनायनि थाखाय दे जागोन दे सरकारखौ होमबा दामारगोना सोर जाखो इउपिपिएल आচ্ছা दे जागोन दे गोजोन्थों मोना दे दे